Fane 22 January Ayodhya Ram Mandir Foundation Kitingei Charshala Amarpur Santikali Ashram Mandiro Kaisa Panda ni Bisingtwi Khlaijakha Swach Bharat Abhiyan Manjaka TRPC ni chairperson Patalkana Jomatia মানে খুব সুন্দর খা নাইথক নাইনানি মতো খাই সাজকা আগি যে দশরা রাজা Abun yagulo Mandir no sab Khlaimani ulo chati kethar musungai khulum laikha TRPC ni chairperson Patalkana Jomatia no khoboi kubun narwairok Murti baikhe boni Mandir baikhe 22 तारिख को संग हाय माफी नहीं है आबने बागै जत भारत वर्ष न खातंग लाइगै ओ साल न संग 22 तारिख खरब संग हाय मुमरो लाइफिनाय ज बेलेके हामबाय दिनै ओ सानजागो संग सिनि सरबंगनि शान्तिकाली आश्रमो सिनि अरनिगो सिनि पुजारी सिनि आंकेल ओकरा रक दंगो तै सिनि जत अर स्टुडेन्ट दंगो संग जत न साइमानो सारा भारत वर्ष न 22 तारिख राम मन्दिर उद्बोधन गानि थाङै दं आबनो तैगै जत भारत हाक तरनि कुने कुने जत जागाओ जे जागाओ जों आस्था खाइमानि सिनि संस्कृति कल्चर पयतो खाइ फैमानि आ नक रगो गथार खलाइगै साफाइ अभियान चलै दंगो तै 22 तारिख अंके जतनो जों पाल खलाइगै दिवाली मानेनाय 22 तारिख नि हर इंगे जों तिनाव न सरबं कामिगो तिनिनि सिमिने जों अ साथि सगानिनो स्रंखा बा सेंसा जाखा आबने बाङै अर जत स्टुडेन्ट बाय तेसिने अरने ट्रास्टनि कमिटि नि सिनि आयंसं बरक बायखे जत बायखे जों तिनि अरनिगो साफाइ अभियानबो खलाइनाय तै साथिबो सकनाय हनै जों तिनि अर फालिमानि आबने बाङै हास्तेनि जत लोकरगनो कबगो राम मंदिर कताल खलाइगै भारत वर्षनो काइसे इतिहास रवानि थाङो तानि खांके अ भारत वर्षंखा कृष्टि संस्कृतिनि हा पयतो खलाइ फालिमानि हा तै जों जतनो साइमानो सरायफ्रो बा तागफनो नौका फिलिक फिलिक हां खांके तमा मा होस राम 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 मा हो बायनाम लनिर नौका फिलिक फिलिक के फेरन करन नायखे ता मा हो राम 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 मा होनो खांके जों सिनि बखाव जों आबनि होइते रखामानो फेरन कगमानि होइते हनै सिनि पयतो खलाइलागि तार माने नर नुकजागो सिनि कल्चर सिनि हुकुम मुकुम ते सिनि पयतो ओ सिनि ओ आस्था जोंनो फान रगु ते जोंनो सिकिउरिटि रगु आबनि बागैनो जों राम बाहाय बसियाफानो इतिहास कक तां कक लाइ कक बुमा बाय जों कुसुं कुसुं आबनो जों मानै फाइगो खनागै फाइगो ताबो अबनो जों बाय थांगो ताबो बनि मन्दिरङै रामनि काया अंगै 22 तारिखनि सिमि जों अयोध्यागो जत सारा भारत वर्षया सारा पृथ्वीसे नुक्सिनाय आबनि बागै जत सिनि भारत वर्षनि जत बरकनो खातंजा काइसा सिनि भारत वर्षनि कताल खाइ इतिहास काइसा हाहायनो रिबाइ पुंफिमानि जरा फाइ दंगो आबनि बागैनो जों तिनर शान्तिकाली आश्रमो सिनि जत स्टुडेन्ट दंनि बिसिंतै जों तिनि अ राम मन्दिरनि उद्बोधन नाहारै अर साफाइ अभियान बुंनाय तै साथि बायखे बरकनो जों अ सालनो लामजकनानि बागै जों जत बायखे अर निगो थानसाके कुथुन लायखा आबनि बागै जतनो खाका हामियाफारो सिनि अयोध्या सिनि इतिहास तै सिनि अम हुकुम भारतनि आइडेन्टिटी भारतनि सिनिमों आबनि बागै जों अ त्रिपुरा हास्तेबो गोबां मासिनि अमते हायके आइडेन्टिटी सिनि हुकुम मुकुम बेलायखे कथां दं तिनर निगो जों नगो गोबां मानो जों सिनि आयं बा सिनि काकानि बिसिंति खनानाय अर तमानो जों सिनि हुकुम मुकुम आगेनि सिमि जों लबि फेमिनि पुजि फेमिनि जे पुजिगै सिनि खावो बा साकनो नुखुंनो हानो दफानो शान्ति ते रक्षा के दियाइ फालिमानि आस्था अबरनो जों बनि खोक्ति तेबो खनानाय अर तमा सिनि दियाइलाइमानि दं अब हायके सिनि सारा भारत वर्षनो कृष्टि संस्कृतिनो कथां खाइ तंमा हायनो त्रिपुरा हावबो तेबो कृष्टि संस्कृति गोबां अबरनो बोसों कथां खाइ तंना नांनाय ते अबनि बिसिंति सिनि सिनि हुकुम मुकुम सिनि फ्यूचर आबनि मगै तिनि सराय रवै बाक्सा खलाइ सिनतिनर साथि रलाइमानि पान्डा खलाइलेखा Amarpur ni simi omit ni kokthum Chini Khorang